बबेसिम मोनफैगोन दे फैबाय था थाब फै बेयाव नेगासिनो जों बस फैगासिनो सफै नामा नोंथां लामायावथ' जेबो खस्थ' जाबाय प्रब्लेम जादिया माथो थिगानो दं नोंथां थिगानो फैसाया साननैसो उनाव मोनगासिनो दं बस ओइ दाख्लै सिग्राया होनांगौ दाख्लैनि दाया बहा गबाव नोंलाय दिनै मा खालामनो नोंसोरलाय बेटे हारसिं इसेबां दं माथो मोखां नायबावदों बोख्लायथार साला दासो मोनदों ओइ सैमाफोर मा जाखो सालाफोर